गभर्नमेन्टआ मानो नायनो बाखै मानो थाखाय बेबादि खालायबाय थाखो दिनै जोंखौ नाया नामा जोङो बर' फिसाया मानसि नङा बे जाथिफ्रासो मानसि मजाबारि हानि सोमोन्दै होनगोन आंनि हाया गासै 15 बिगामोन ओमफ्राय खासाव 2 बिगा दङ 13 बिगा दङ आरो ओमफ्राय जोङो आफानि नामावनो मोनखा आरो बे हाया ओमफ्राय जोंनो बे हाखौ नांफिनगौ आरो खुलुमबाय लोगोफोर मैयाहाय मोनसे माने मजाबारिनि बाथ्रा ना बियो फोरमान जादों आरो फोरमाना बेनो जे रावबो बिखौ नंखायबो होननो हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा थागिबि ओमफ्राय जाय हाखौ खाजोना होयो ओमफ्राय बे हायाव गुबुनासो बिगोमा जानानै दङ जों बर'आ बावहाय माने थागिबि जाय नङा जानानै दङ आरोखि मानो होनना बुङोबा दिनै मजाबारिनि बाथ्राया ओरैबायदि जानानै दङ दुखुनांथावना बेफोरखौ नायोब्ला जों बर' हारिफ्रा बा जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मानो बेफोरबायदि गावनि सियार बा गाद्दि लाबा लाबखौ मानो बेफोरबायदि नायदों अन्तत बर' फिसा अन्तत बर' हारि बर' रायज्लायग्रा बेसोरथ' खुनु गुबुन राव रायज्लाया बसुमतारी ब्रह्म नार्जारी दैमारी खाख्लारि इस्लारि ना बेफोरो जों ट्राइबेल नाथाय बे मजाबारिनि जायफोर आइजोफोर जाय आदैमोन बिफानि बैसो बिदानि बैसो ना बिथांमोना दिनै हाखौ आबाद मावनानै मोनजाया आबादखौ मावो गुबुन हारियासो मावनानै जादों नाथाय बावहाय गुबुन हारि होननानै बुङोब्ला बिसोरनि खुगानिफ्राय खोनानो मोननाय बा मोनथिनो मोननाय जे मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफ्रा आबाद मावनानैसो जायो थ' बियो बयनिबो देरसिन दुखुनांथावना खाजोनाखौ होयो नामाबो दिनै आबौनिफ्राय गावनि फिसाज्लानिफ्राय आरो फिसाज्लाफोरनावबो ट्रान्सफार जादलायजोब्बाय थ' बे हाखौनो मैयाहाय चिरां डिस्ट्रिक्ट डिसि अफिसावबो मोनसे मेम'रेन्डामबो गथायनाय नुदों आरो लोगोसे क'क्राझार जोंनि जिहेतु गोजोन नोगोर ना अफिसाव थांनानै गांनैसो मेम'रेन्डामबो गथायनो हैनायखौ जोंनोबो नुदों अन्तत जोंनो थांथारदों जिहेतु नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि जिहेतु डिसि सार ओरैबायदि बाथ्रा बुंदों बे मजाबारिनि हाया नोंसोरनिनोखा ट्राइबेल बेल्ट ब्लकनिनोखा दिनैहाय बिखौ होखारनो थाखाय जोंनि रन्जित बसुमतारी EM बिथांनो बारा गोबाव सम नाङा बे आधा घन्टानि खामानि बिफोरो बियो जुदि अर्डार होब्लानो गासैबो खामानिया जागोन बेखिनि बाथ्राखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सार डिसियानो बुंनाय राव आंनि बुंनाय राव नङा बियो थ' दिनैहाय सासे आइजो बिब'नि बैसोनि समान बिनि हाया गासै 15 बिगामोन 15 बिगाया 2 बिगा खासावहाय थांबाय दिनै 13 बिगाया दिनै मियादी पट्टा दं खाजोना दिनैसिमबो होयो बै हायावहाय 13 बिगा हायाव दिनैहाय गुबुन सम्प्रदायनि मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफ्रासो आबाद मावनानै जागासिनो दङ मजाबारियावहाय होनबा बिनि देरसिन दुखुनांथावना आरो मा थाबावनो दिनैहाय जों सोरबाया कमेन्ट सेक्सनफोराव बायदि रोखोम लिरनानै होयो हाय मानो मावना होआखै नोंसोरो नों बेफोरबायदि बाथ्राखौ थिफुदलानो बुंहरनो अस्ताद नाथाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दिनै बुंखांनो रायखांना होनो जेबो गैया जेबो बुंखांनो हाया बेफोरखौ ओरैनो बर'नि खोथा हारिनि बाथ्रा गोबां बाथ्रा बुंलायो मानो फोसावना होनो हायाखै बेफोरबायदि बाथ्राया थ' बेफोरबायदिया थाखागोन दिनैहाय जों लुबैदों एज ए बेक्ति हिसाबै जोंनावहाय मोननै आफाद दं मोननै आफाद माने फरायसा आफादाबो दिनै बिनि सायाव
गोख्रों जुदि एक्शन लायोब्ला एक्शन माने फरायसा दिनै बर'निनो सिनस्रि होननानै बुङो गोबाङानो आरो सिनस्रिबो जों फरायसा आफादखौ समाव बुंनोबो गोनां जागोन दिनै फरायसा आफादा जुदि बिखौ मोजाङै जुदि दायित्व लायोब्ला दिनै हायिनि गिदिर बाथ्रा नङा दिनै फरायसा आफादा जोंनि सार दिपेन बर'आबो गिदिर गिदिर बाथ्रा बिनि सायाव गोख्रोंनो स्ट्रिक्टनो मोनसे स्टेटमेन्ट होयोब्ला एसे साबसिन जागोन होननानै आं सानो थ' बावहाय सोरबा सासेया थाफादेरनायखाय बिखौ जों खामानिखौ लायाखै बे नङा खोथाया दिनै ट्राइबेल नि संघआबो बिखौ हायो बुंना होनो आरो बिखौ ट्राइबेल संघआबो मेम'रेन्डाम बिसोरो गोख्रोंनो गोरायैनो स्ट्रिक्टनो बाथ्राखौ बुङोब्ला ट्राइबेल संघ आरो फरायसा आफादा बिसोर मोननै आफादजों ज' जानानै अनलि फरायसा आफाद ट्राइबेल संघल' नङा गुबुन गुबुन जोंहा गोबां दल संगठनफोर दं जेरैबायदि बनसु आफाद दं दिनै बनसु आफादाबो बिनि सायाव जुदि एसे गोख्रोंनो खोथा बाथ्राफोर बुङोब्ला एसे मोजां जागोन एज ए जाथि हिसाबै एज ए जोंनि बर' फिसा हिसाबै दिनै बिसोरनि फिसा फिसौ हाया दिनै मियादि जाखानायावनो गावनि हायावनो गावनो आबाद मावना मोनजायाबा बिनि देरसिन आरो दुखुनांथावना जेबो गैया होननानै आं सानो मानो होनना बुङोब्ला जों बर' हारि आफादफ्रा जेसेबां हाथियार हमनानै ओंखारबोनाय आबसुनिफ्राय लानानै बै समनि आबसु पिटिसि आन्दलन समनिफ्रायनो साइड बोरै बुंनो हागोन दिनै BLTआनो होन सोरबा NDFB आफादानो होन दिनै बिसोरबो मोनथाम आफादबो दिनैहाय बे हानि थाखायनो जिउ थै दान होनाय जादोंमोन नाथाय बेफोरखौ दिनैहाय रावबो बुंखांनानै होग्राबो गैया आसा खालामदों नेक्स्ट बारफोरावहाय सेकेन्ड टाइम दिनै मजाबारिनि जिखिनि रायजो राजाफोर मैयाहाय जिहेतु जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव मेम'रेन्डाम होफैनाय एसे थाबैनो बिथांमोना हायाव आबाद मावनानै मोनजाफिनगोन दिनैहाय मैयाहाय जिहेतु दावराव देख्रेब साराबो बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंलांदों आरो मजाबारिनि रायजो राजाफोर बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना फैगासिनो दं भिडिअ लाबोगासिनोबो दङ बिनि सायावहाय थ' दिनैहाय मजाबारिनि बिमानि बैसोनि समान बे मादैनि जाखिनि बाथ्रा बुंनाय आरो बै सासे आब'नि बिब'नि बैसोनि समान आब'नि बे आब'आ दिनैहाय हाया 15 बिगा दङमोन 13 बिगाया मियादि पाट्टा दासिमबो खाजना होयो बिनि सायाव मजाबारिनि सोद्रोमाफोर मा फोरमायदों जों दान्दिसे खोनासंनानै लानि हाखौ होफिनथारनांगौ मानोना जोङो बेसे थाखा फैसा गारबावनो आरो जोंहा दिनै गरिब मा खालायनो जोङो बबेहाय मोननो थाखा फैसा दिनै फिसा फिसौखौ नायनो ना हा हुआव दिनै केसाव सलायनो थाखा फैसा नागिरनो दिनै जोङो गरिब गुन्द्रा जालांबाय दिनैसिम दाबो गैया माथो खालायबावनो दिनै मानो गभर्नमेन्टआ मानो नायनो बाखै मानो थाखाय बेबादि खालायबाय थाखो दिनै जोंखौ नाया नामा जोङो बर' फिसाया मानसि नङा बे जाथिफ्रासो मानसि मानो बिदि आफाखि सिङाव दोनखो जोंखौलाय जों मानसि नङा नामा दिनै फिसा फिसौ थाखा फैसा खारनायनि आंहा रायजालाय लांबाय बुंजालाय लांबाय आरो बेलेग बेलेग मानसिफ्राबो गामिनाबो दिनै मोना होनलाय लांबाय थाथा होयो मोना एरिया होनो बायदिसिना होनलाय लाङो जोङो होनबाबो जुजिदों दिनै खाजोना होदों दखल खालायदों थाखा फैसा गारनानै जोङो दिनै जेब्लाबो गैया होननानै जोङो थायाखै जोङो सेस्था खालायदों थाखा फैसा बेसेबां बिगा हा दङ 10 बिगा दिनै बेखौ मोनाबा जोंहा मा जागोन दिनै आंबो थैनानै थांसै दिनै फिसाफ्राबो मोनाबा दिनै आङो रान्दि जालांबाय दिनै बोरायाबो गैया मा खालायनो दिनै मानो बेबादि खालायखो जोंखौ मानो नायस'ना जोङो मानसि नङा नामा
जों मानसि नङा मानि थाखाय बिदि जानांगौ जाखो इसिबां माइनिलाय नायनांगोन जोंखौबो सानसे बेलासे जोंनो होथारनांगोन दिनै हाखौ थाखा फैसा गारनानैबाबो जोङो दिनै इसिबां मानि खस्थ' खालायनानैबाबो दिनै जोङो बुथुम बुथाम खालायनानैबाबो जोङो थाखाखौ गारगासिनो दखल होगासिनो जोङो दिनै खाजोना बायदिसिना होगासिनो जोङो होनानै दङ जों नागारा थैनानै थांबाबो जोङो नागारा होथारनांगोन जेब्लाबो जों नागारनो हाया जोंहानि मजाबारि हानि सोमोन्दै होनगोन आंनि हाया गासै 15 बिगामोन ओमफ्राय खासाव 2 बिगा दङ 13 बिगा दङ आरो ओमफ्राय जोङो आफानि नामावनो मोनखा आरो बे हाया ओमफ्राय जोंनो बे हाखौ नांफिनगौ आरो आफानि नामजारिखामोन बे हाखौ दानि जेनेबा बिटिसि सरकार प्रमद सारा जोंनो उदार खालामनानै होनांगोन आरो जों बयबो दा बेखौ माबा बांगालफोर माबा खालामनानै दखल खालामनानै दङ आरो जोङो 2009 निफ्रायनो जोङो बे खाजोना होबोनानै दङ बेथ' जेनेबा 24 जाफैबाय 2009 निफ्राय जों खाजोना होनानै दंगासिनो आरो खाजोनाखौ नोंसोर होयो जों होयो थायो जों होयो खाजोनाखौ 2009 निफ्रायनो ओमफ्राय बिसोरो जेनेबा दा जोंनि हायावनो बेबायदि खेथि खालामनानै मावनानै जायो आरो ओमफ्राय जा सारमोनहा एसे अननानै जोंनो बे हाखौ उदार खालामनानै होनांगोन आरो प्रमद सारमोनहा आरो जेनेबा फेरेंगा सारमोनहा अननानै जोंनो बेखौ थाबैनो एसे उदार खालामनानै होबा जों गोजोननाय मोनगोन बेसेबां बिगा दं आंनि हायाथ' जेनेबा 15 बिगायाव 2 बिगा खासाव थांदों 13 बिगा दङ दा 13 बिगाबो गुबुननि दखलाव दङ गुबुननि दखलाव दंजोबो